बड'फा गोजोनथियारि सोलायनाय मावथांखिनि गुबै मोनसे आयदा बायदियै ब्रैथि 13 बोसोर बैसो हौवासाफोरनि आरो नैथि 15 बोसोर बैसोनि हिन्जावसाफोरनि फुटबल जि टुर्नामेन्ट 2025 दुलाराय बर' फरायसा आफादनि बानजायनायाव देग्लायनि बे बादायलायनायखौ चिरां जिल्लानि खासिक'ट्रा हायार सेकेन्डारि प्लेग्राउन्डआव आरो उदालगुरि जिल्लानि भेरगाव विद्यापीठ हाई स्कुलनि प्लेग्राउन्डआव 2 आरो 3 नभेम्बरनिफ्राय जागायनानै मैया भेरगावआव जोंनि गार्ल्सनि थाखाय अंडर 15 जी टुर्नामेन्टमोन बे फाइनाल गेमा जानानै थांबाय आरो बे गेमाव कार्बि आंलं 3 क'क्राझार 0 कार्बि आंलंआ चेम्पियन देग्लाय बोसोरनि देरहासार जानो हादों आरो जोबोद मेहेरगोनां आरो मोजां मैया गेलेनायखौ जों नुनो मोनदों। दिनै अंडर 13 नि बे बयसनि जि फाइनाल गेम जोबथा बादायलायनाय हाबाफारि बाक्सा जिल्ला आरो उदालगुरि जिल्लानि गेजेराव दसे समनि उनाव जागोन आरो बे फाइनाल गेमाव दिनै जोंनि गेजेराव सफैनो हानाय गोबां आलासिफोर दङ। जोंनि गेलेगिरि मानगोनां रायजो राजा नोंथांमोन फरायसा फरायसुलि बयबो दिनै बे प्लेग्राउन्डआव मदद होनो फैदों। फारियै जोंजों हांख्रायजानाय स्पेसियेल गेस्ट आसामनि मानिनां केबिनेट मन्त्रि उरखावगोरा ब्रह्म आदा बिथां, जोंनि गेजेराव बिटिआरनि आगुनि इएम रन्जित बसुमतारी बिथां दङ। बे हाबाफारियाव मानगोनां हरिनारायण खाख्लारि, मानगोनां बिस्थिराम बर', मानगोनां लसन बसुमतारी, अजित बसुमतारी, मानगोनां श्यामाचरन नार्जारी, प्राणेश्वर बसुमतारी, सुकेल बसुमतारी आरो लोगोसेनो जोंनि गोबां गेदेमा आलासि बिथांमोन दङ। अल आसाम ट्राइबेल संघनि मानगोनां एडभाइजार आदा बिथां आरो दुलाराय बर' फरायसा आफादनि लोगो आफादगिरि खोरोमदाव औवारी, गाहाय नेहाथारि खनिन बसुमतारीजों लोगोसे लोगो गाहाय नेहाथारि दिनेश ब्रह्म, मिरुनि स्पर्ट्स सेक्रेटारि मनिराम बरगयारी, एसिस्टेन्ट स्पर्ट्स सेक्रेटारि आरो चिरां जिल्ला एबसुनि दैदेनगिरि बिथांमोन, गोबां दखरानि बेयाव बाहागो लाफैनाय आरो मोननै जिल्लानि आफादगिरि गाहाय नेहाथारि टीम आरो केप्टेन प्लेयार्स बयखौबो आं गिबियावनो दुलाराय बर' फरायसा आफादनि जानानै दिनैनि बे अंडर 13 फुटबल टुर्नामेन्ट बयस बेनि फाइनाल गेमाव बाहागो लाफैनाय साफ्रोमखौबो आङो खुलुमनाय बावहरदों, गोसो गोरबोनि हामलायनाय बावहरदों। दाख्लैबो बेखेवनाय सानाव बे ग्राउन्डआवनो आङो बुंनो गोनां खोथाफोरखौ अलरेडि बुंखादों जे दुलाराय बर' फरायसा आफादा बड'फानि सान्थौ आरो सानस्रिखौ जेब्लायबो बिथा खालामनानै हाबा मावग्रा जातीयताबाद आरो जातिनि स्वार्थनि थाखाय हाबा मावग्रा आफाद आरो बड'फानि आदर्श बिथांनि गेरेमसा माहारि दानायनि जि सिमां बे सिमांखौ मोगथाङाव जाफुंहोनायानो दुलाराय बर' फरायसा आफादनि बिबानगिरिफोरनि गुबै थांखि आरो उद्देश्य। बे इउनिटआनो जा, आनसलिकआनो जा, जिल्लायानो जा, स्टेट कमिटि, जोंनि गुबुन गुबुन इउनिभार्सिटि आरो कलेज इउनियन बडि आरो मिरु दुलाराय बर' फरायसा आफाद बिनिनो गुबै मोनसे एजेन्डा बायदियै समाजाव हारियाव जोङो जुदि जोंनि इयुन लाइमोनफोरखौ जोङो बिथांमोननि जिउ, बिथांमोननि जे मोनसे एसपिरेसनखौ जुदि फुलफिल खालामनांगौब्ला बिथांमोननो मोनसे मोजां जायगा, मोनसे मोजां प्लेटफर्म, मोनसे मोजां बेबायदि फेसिलिटिसफोर एभेलेबिलिटिखौ जों खालामनानै होनांगौ आरो अंडर 13 फुटबल टुर्नामेन्टखौ बेखायनो दुलाराय बर' फरायसा आफादा आनसलिक लेभेलाव, डिस्ट्रिक्ट लेभेलाव आरो डिस्ट्रिक्टनि चेम्पियनखौ दिनै मिरु लेभेलाव पार्टिसिपेट खालामनानै बेबायदि मोनसे मेहेरगोनां प्लेटफर्मखौ जों खालामनो हादों। जों जेसेखि खामानि मावा मानो
जोङो जुदि यां जेनेरेसन युथ आरो लाइमोनफोरखौ जुदि जिउनि लामा हान्थिनायाव मदद होनो हायाब्ला बिथांमोनखौ जों जुदि गाइड खालामनो हायाब्ला आरो बिथांमोनखौ जों जुदि साफा साफा गोग्गो आरो माने रिसर्सफुल सुबुं जुदि जों सोरजिनो हायाब्ला जोंनि हाबा मावनाया जेब्लाबो फैमाल बेखायनो गुबै हाबाया बेसो दिनै जायफोरा 11-12 बैसोआव दङ जायफोरा दिनै 13 इयार्सनि बिल' बिनिफ्रायनो जों बिथांमोननि स्किल टेलेन्ट आरो बिथांमोननि जिखिनि माने पजिटिभ जिखिनि स्पिरिट बेखौ जोङो राइट खामानि राइट डाइरेक्सनाव बाहायनांगौ आरो बे आन्डार 13 फुटबल टुर्नामेन्टआ बिनिनो मोनसे गुबै एजेन्डा आरो बिनि गेजेरजों थांनाय बोसोराव बड'फा फुटबल क्लाब दानानै जोङो स्टेट लेभेलाव चेम्पियन जानानै नेशनेल लेभेलाव आई लिग गेलेनायनि मोनसे खाबुखौ दिनै जोङो लाबोनो हादों बावैसो भारताव उइमेन्स आईसीसी जे कम्पिटिशन जादोंमोन बे कम्पिटिशनाव भारतआ चेम्पियन जादों आरो जों आसा खालामो दुलाराय बर' माहारिनिफ्राय स्टेट नेशनेल आरो इन्टारनेशनेल लेभेलाव फुटबल प्लेयार ओंखारथों जोंनि गेजेराव जाखांफुनाय सासे जोलुर गेलेगिरि दङ सुब्रता काप उइनार फरायना अनजुलि ब्रह्म बिथाङा दतमानि आरो मैयाबो सासे जोंनि हिन्जावसा जाखांफुनाय फुटबल प्लेयार भेरगावआव थांदोंमोन समायना बसुमतारी आरो बिथांमोन बायदि प्लेयारा दिनै साफा साफा दुर्गा बर' हलिचरन नार्जारी अपुर्णा नार्जारी बा गोगोमसार बिथांमोन बायदि नेशनेल आरो स्टेट लेभेलाव गेलेनो हाथों दिनै जायफ्रा चेम्पियन जागोन बिथांमोना जाहाथे आरो मोजाङै गेलेबावो जायफ्रा रानार्स आप जागोन बिथांमोनाबो गोसोआव बायनाङा आरो जोङो बे टीमखौ कम्बाइन खालामनानै जोङो बड'फा फुटबल क्लाबाव देग्लाय बोसोरनि आन्डार 13 नि थाखाय प्रिपेयार खालामगोन आरो प्रिपेयार खालामनायनि गेजेरजों डिस्ट्रिक्टनिफ्राय स्टेटआव गेलेगोन आरो स्टेटआव चेम्पियन जायोबा बिसोरो फार्दार नेशनेल लेभेलाव गेलेनो मोनगोन जोङो बिथांमोननि जिउ दानांगौ आरो बे गुबै खामानिखौ लानानै जों हाबा मावलांगोन आरो समाज बेरेखा समाजाव यां आरो युथफोरखौ माने गाज्रि खामानिनि प्रति जाहाथे जोङो गोजान खालामनो हायो ड्राग्सनि जौनि जुवानि एनभायरनमेन्टनिफ्राय जों जाहाथे डाइभार्ट खालामनो हायो आरो बेखायनो पजिटिभ कनस्ट्राक्टिभ स्पर्ट्स कालचार गुन गोनां सोलोंथाइ लानाय गोग्गो सोलोंथाइ लानाय गावनि जिउखौ दानाय बे गासै उद्देश्यखौ लानानै समाज फोसाबनाय आरो समाजनि भिटिखौ मजबुत खालामनायनि थाखाय एबसुआ खामानि मावगोन।